So hello my two family welcome खालामबाय गासैखौबो मोनसे निउ भिडियोआव आरो नोंसोरथ' बेखौ सिगाङाव नुखाबाय जानांगौ मानि सायाव भिडियो बानायगोन बिनि हमजानाय सायाव आं दिनै भिडियोखौ बानायगोन आरो बेजों लोगोसेनो आदा प्रान्जला बे हमजानाय सायाव मा बुंखो आदा एनटिएमजिआ बे हमजानाय सायाव मा बुंखो नोंसोर गासैखौबो सब कुछ फुल डिटेल्सनि सायाव खिथानो हागोन आरो जोबनायाव आंबो फंनैसो बुंगोन नोंसोर भिडियोखौल' जोबनाय लास्लायबाय जाबाय थौदो बिदिबा दिनै भिडियोखौ थाबैनो स्टार्ट खालामसै सबनि सिगाङावनो आं नोंसोर खिन्थानानै होनि आदा एनटिएमजिआ मा बुंखो बे हमजानाय सायाव नोंसोर गासैखौबो खिन्थाजोबनो हाग्रोनोसै नोंसोर भिडियोखौल' नायबानो जाबाय दा गुबुन मोनसे खरा जाहैबाय बर' सुंद' सावथुन बा शर्ट मुभिनि हिर' जायखौ जों नुबोबाय थादोंमोन अनिल सुबार्णा दिलीप आरो दैदेन होननानै जों नुबोबाय थादोंमोन दिनैहाय मोनसे गोदान खौरां फैदों पर्टेलबो ओंखारबाय बेयो दासिमाव दैदेन वारि बिथाङाबो दिनै क'क्राझार बिजिरसालियावहाय लांजाबाय दा गोबां केसआवहाय खारखुमायो जों मिथियो उकिलफ्रा खारखुमानाय नाथाय पक्स'आ ओरैबायदि नों जेसे खारनानै थागोन नों हमजायोब्लाबो उनावथ' हमजाखागोन बे खारखुमानाय खिनिनि डाबलबो नोंथाङा फाइन बायदि डाबलबो नोङो माने साजाखौ खाथायनानै फैनांनो हागौ फोजोबनांनो हागौ नोंनि पानिशमेन्ट एक्सट्रा जाबावनो हागौ ओंखायनो सारेन्डार जानानै केसखौ नांनाया साबसिनसो आरो नंगौ नङा दा जिखुनु जाया खौरांखौ बावबाय बेखिनियानो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ तो बिदिबा नोंसोर आदा एनटिएमजिआ मा बुंखो नोंसोरथ' मिथिखाबायानो जानांगौ मोजाङैनो ओमफ्राय आरो बुजिखाबायबो जानांगौ नोंसोरथ' मोजाङैनो बे दायनिगिरियाथ' अलरेडि हमजाखागोन आरो बेजों लोगोसे हमजायाबालाय बहाथो खारनानै गनो जोंनि जायगायावथ' बेयाव खारबाबो गखायानो सानसे नङा सानसे हमजाखागोन बेखौनो आदा एनटिएमजिआ बुंदो आरोना आरो दायनिगिरिया मालाबाबो बिदि बासायनानै थाखाया आरोना नोंसोरथ' बेखौ मिथिखायो थ' बिदिबा आदा प्रान्जला मा बुंखो बेखौ आं नोंसोरनो ससे खिन्थिना होनि आरो बेजों लोगोसे आंबो नोंसोरनो बे फंनैसो बाथ्राखौनो माने बुंनानै होगोन आरोना सोरबा 20 बोसोरसिमहालागैबो जेल जानांगौ जायो सोरबा आरो लाइफ टाइमसिमबो जेल जानांगौ जायो आरो सोरबा खम समनि गेजेरावबो खारग'यो दा बे केस होग्राजों आरो केस होजाग्राजोंसो मेटार दा बेहायनो आंहा बेखौ जेबो रुजुनो हाया नों आंहा बे बारथेनानै जेबो मुलाम्फा गैया दा बेनिखायनो बुंदों जायफोरा बेबायदि खामानियाव लोब्बा दङ बेबायदिखौ गार बेबायदि खामानियाव लोब्बा थाबा गोबां बदनाम जायो दा नुवाखै नै दा बिथांमोना फेमास जाफुंदोंमोन दा बेहायनो स्रा बिबो आरो सर्ट मुभिनि फुल फिल्माव दंमोन माखासेफोराव नाथाय दा बिथांमोना फेमास जाफुंनायावनो दावखोबाय थानाय समावनो एफाजों दानख्लाय जाबाय दा बिदिबो जायो दा बिदिनो गोबां जोंनि बर' एक्टरफोरा बिदि केसआव गोलैनानै दङ सोरबा माखासेफोरा गोबां नङा माखासेफोरा गोलैनानै दङ आरो माखासेफोरा केसखौ गेलेखांबाय आरो माखासेफोरा देरहाबाय माखासेफोरा दा गावनि न'आव दङ नाथाय बे नङा जायफोरा बेबायदि खामानियाव लोब्बा दङ बेखौ ज्राब गार बेबायदि खामानिखौ दा माव केस होजानाय खामानिखौ मावनाङा बेबायदि आरो हिनजाव मानसिफोरजों बेबायदि सोमोन्दो लाखिनाङा नङाबा ओरैबायदि गाब्रगोन नुवाखै मायदि गाब्र'खो दा बे हाबा जाखानाय गोजा दैदेन वारिया सुबर्णा हाबा जादों जायखौ मिथिया जायखिजाया अनिला हाबा जाखानायमोन नुवाखै नै संसार गोनांखौ मायदि गाब्र'खो दा बेनिखायनो हिनजावफोरनि जेसेबां हागौ एसेबां गोजानाव थानांगौ आदा प्रान्जलाबो जिखौ बुंदों बेखौथ' मोजाङानो बुंखादों ओमफ्राय नोंसोरबा बेफोरनि खामानियाव जायफोर आगान होयो बेफोरबो गारनांगोन आरोना नङाबाथ' सानसेबा नङा सानसे बेफोरदि हमजाखागोन थ' बिदिबा आङो बुंनो गोनांथ' बिदिनो माने हमनानै ला माने दाथ' दैदेन वारिया हमजाबायना आरो सासेयाथ' सिगाङावनो हमजाखादों आरोबाव बिसोर सानैया खारखुमानानै जेनेबा खारखुमानानै दङ होन्दोंमोन आरोना ओमफ्राय बियो हारसिंनो माने सारेन्डार जागोन होननायखौथ' मैया दाख्लैनिफ्रायनो मिथिखादोंमोन ओमफ्राय मैया नै सारेन्डार जाबाय गावखौनो हारसिं सारेन्डार जाबाय होनना खोनादों आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे आरो सानैथ' दंबावो अनिल आरो सुबर्णा बिसोरबोथ' बेयाव दंफायखायो बेनिखायनोथ' खारदो बिसोरबो नङाबाथ' मायाव खारनोमोन बेनिखायनो बिसोर खानैया मा जेनेबा दायनिगिरि नंगौना नङा बेखौसो बुंनो हायो आरोना जेनेबा साननो गोनां बेनो आरोना ओमफ्राय बिसोरबोथ' दायनिगिरिबा बिसोर खानैयाबोथ' अलरेडि हमजाखागोन ओमफ्राय नोंसोर मा सानो हमजागोन ना हमजाया बिसोरो ना दायनिगिरि नङा बिसोरो दायनिगिरियाथ' बिसोरनो आरो अनिलखौथ' नोंसोर मिथिखायो दायनिगिरिया होननानै अनिलाथ' अलरेडि दायनिगिरिखौ होननानै नोंसोर मिथिखायो माने कल रेकर्डफोरखौबो नोंसोर खोनाजोबदो थ' बिदिबा बेनो आरोना ओमफ्राय जायफोर माने बेफोरदि खामानियाव आगान होयो बेफोरखौ नोंसोर गारनांगोन नङाबाथ' सानसे नङा सानसे हमजाखागोन आरो बेबायदिनो केस होजालायगोन आरोना जियानो जाया माने गाइस दिनै भिडिअ बेखिनियानोमोन आइ होप कि नोंसोर दिनै भिडिअखौ नायनानै एसेबा मोजां मोनो जानांगौ मोजां मोनदोंबाथ' यार प्लिज लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय बाखि मिलते जल्दी नेक्स्ट भिडिअ में तब तक के लिए बाय बाय।